खुलुमबाय लोगोफोर दिनै आंनि परिबारा बिरानि संनानै भिडिअ खिथिनो लादों अन्नानै नोंथांमोना नायनो हागोन। माइरंखौ रुग्रोनांगौ बिरियानि संबा संदाब्लेनाया जाया रुनांगौ। दा दसे गोदौनांगोन। नै बेदराबो लाखाबाय मस्लाबो लाखाबाय नै दायो रुबाय थादा माइरंखौ मोजां रुनानै लानांगौ जायो। जाथ'वाखै दसे रुबावनांगौ। नै जाबाय दायो हायखांसै दे। थावखौ होनोसै बिरियानिखौ संसै दायो नै दायो थावा गुदुं जाबाय होग्रोनोसै। सामब्राम सेरना लाबाय बिलाहि नांगौ आरो मस्ला नांगौ जायो नै बेयाव दुन्दिया मस्ला दोङो आरो चिकेनाव होग्रा मस्ला दोङो चिकेन बिरियानिनि। नै दायो बिलाहिखौ होनोसै सामब्रामा एसे एवखाबा बिलाहिखौ होनसै दायो। संख्रिखौ होखाना लानोसै। बेदरखौ एवखाना लाबाय नै फानलु हाइजेंबो देखाना लाबाय। बेदरखौ होनोसै दायो फानलुखौबो होना लानोसै नै आरो मस्लाखौबो होनोसै नै। दायो माइरंखौबो होनोसै नै बिरियानि माइरंखौ रुनानै दायो होबाय। सया सस एसे होनांगोन माबा गेब्लेयो बिरियानिया गेब्लेबा मोजां जाया। आरो अरखौबो लासै खालामना होनांगोन नङाबा खामो मस्लाया। नै मा एरना होनोसै लासै एरनांगोन बिरियानिखौ गेब्लेजानो गिनो गोनां। बिरियानिया संबानो जाया मोजां एरनांगौ जायो मोजां संनांगौ जायो। सिम्पोलैनो आंना संनाया सिम्पोलसो जायो होमबाबो गोथावानो जायो। खांनानै नायनोसै बिरियानि होनोसै गिसि बनायाखै आङो एसे गोरानखौनो बनायदो। जों जानाय जागोनथ' गोरानखौ मोजां मोनो बेदरा।
गोरानखौसो गोथाव मोनो आं ओंखायनो बारा गिसि बनायाखै बनायखांबाय नै जानाय नायदो दायो जानाय नायनो माबायदि मोनमारो गोथाव ना पुरा फाइन गोथावथार बेबायदि संनांगौ दे जागोन दे नै दिनै भिडिअ'आ बनायखांबाय बिरियानि बनायबाय दिनै आरो उननि भिडिअ बेलेग नुलांगोन नोंथांमोना नायलांबाय था नायबासो सोलोंनो हायो होनदों नै दिनैनि बिरियानिखौ आं जानाय नायनोसै गोथावानो सिम्पोलबाबो गोथावानो जान भिडिअखौ नायबाय थादो एसेनोसै दिनै भिडिअ एसेनोसै खालामबाय